हेल' लोगोफोर, नै दा आङो जायफोर आंनाव अर्डार खालामदोंमोन बिहरदोंमोन दा आङो बेखौ पेकिं खालामसै आरोना लोगोफोर। आङो गाबोन हरगोन, बेखौ आं गाबोन हरनोसै। नैबे मा होनो बे टाब गांसे, ओमफ्राय नैबे अरेन्ज आरोना लोगोफोर। आं दहाय लाबोनाया नै मोजां मोजांथार, बेयो अरेन्ज गांनै, ओमफ्राय नैबे बे टाब गांसे आरोना। ओमफ्राय बेयो गाबोन थांजोबसिगोन। ओमफ्राय नैबे दङ सानै आब' नैबे आगर एरनायखौ बिदोंमोन आरोना, बिदन आगर एरनाय। नै बियो मोजांथार आरोना। दा आङो बेखौ रेडि खालामबाय आरोना, आं गाबोन हरसिगोन आरो बेखौ आं गाबोन गारिजों हरफागोन। बङाइगावनि आरोना, बङाइगाव सहैगोन आरो बेयो। स' लोगोफोर, बेखिनि बिराद मोजां मोजां दख'नाया। मोजां मोजां आरोना लोगोफोर, बेयो सहैसिगोन आरोना गाबोन मर्निं। स' लोगोफोर, बेखिनि बाय बाय।